बे समाव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे रादाब गासै 104 आयेन बेरेखा भारतारि हाबफैग्रा एबा इन्डियान इमिग्रेन्टफोरखौ लानानै आमेरिकानि रौनिया बिरखंआ अमृतसराव बाग्लायदों। आमेरिकायाव हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि आनडकुमेन्टेड एलियन्सनि सायाव गाग्लोबनायनि गेजेराव 13 गथ'फोरखौ लाफानानै गासै 104 आयेन बेरेखा इन्डियान इमिग्रेन्टफोरखौ लानानै आमेरिकानि मोनसे रौनिया बिरखंआ दिनै अमृतसराव बाग्लायदों। 104 सुबुंनि गेजेराव 79 हौवाफोर आरो 25 हिनजावफोर। मख'नो गोनांदि थांनाय 20 जानुवारियाव डनाल्ड ट्राम्पआ गावनि मावख'नि गिबि सानाव जागायनाय गिदिर गाग्लोबनायनि बाहागो महरै भारतारि आयेन बेरेखा हाबफैग्राफोरखौ गिबि खेब आमेरिकानिफ्राय होखारहरनाय जादों। C-17 आमेरिकानि रौनिया बिरखं जाय सेन्ट एन्टनिय' टेक्सासनिफ्राय बिरदोंमोन दिनै सानजौफुनि 1:55 श्री गुरु रामदासजी गेजेर हायुंआरि बिरखं गाथोनाव बाग्लायफैयो। 104 आयेन बेरेखा हाबफैग्रा एबा इमिग्रेन्टफोरनि गेजेराव 33 हारियाना आरो गुजरातनि, पान्जाबनिफ्राय 30, महाराष्ट्र आरो उत्तर प्रदेशनिफ्राय 3 आरो चन्डीगढ़निफ्राय 2 दङ। सुलुंनि बादिब्ला होखारहरजानाय बांसिन सुबुंफोरा आमेरिका मेक्सिक' सीमायाव हमजादोंमोन। होखारहरजानाय सुबुंफोरा भारतारि आयेननि हिसाबै दायनिगिरि नङा मानोना बिसोरो हादर नागारनो थाखाय आयेनारि लामाखौ बाहायदोंमोन एबा भारतारि आयेनफोरखौ सिफायाखैमोन जानो हागौ। नाथाय आयेन बेरेखा डंकी रुटजों आमेरिकायाव हाबनो नाजादोंमोन जायनि थाखाय बिसोरखौ आमेरिकानि आयेन हिसाबै बै हादराव दायनिगिरि महरै खानाय जादोंमोन। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि R&B रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इन्स्टिट्यूटआ। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनायानो एसे साबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 910132584 आव सोलोंनो हागोन।